बे समाव जोङो दतमा ब्लकनि सिङाव रामफलबिल बिसिडिसिनि आन्दारावहाय नैबे प्रेमनगर गामियाव दंफैयो। दा बेवहाय मोनसे नैबे साबकाथा जाम्फै आरो बे साबकाथा जाम्फैनि नैबे मोनसे फुंखा बान्दो। बे फुंखा बान्दोआ बोसोरे दैबाना फैयोबाथाय बायो। दा थांनाय बोसोरावबो बे बान्दोआ जेब्ला बायफ्लंलाङो बेखौ खोथेफिननो थाखाय आङो 30,000 रां अनसुंथाइ होनानै बेखौ मावफुंनाय जादोंमोन। दा देग्लायबो हयथ' बोसोरसे जाबाय, एसे बायला जिला जाबाय, दैबाना देग्लाय फैथ'वाखै। किन्तु दैबाना फैयोबाथाय बे बायफ्लंलांफिननायनि मोनसे चान्स दङ। दा बिनि सिगां सिगां जोङो जिअ' बेग बिथांमोननि दरथाम गामिनि रायजो राजाफोरनो जोङो जिअ' बेग बेबस्था खालामनानै होदों आरो बेखौ जाहाथे बायफ्लंनो हायि बादि बथ साइड फारनैबो साइडआवहाय माने जिअ' बेगजों दा खोगासिनो दङ रायजो राजाफोरनि मददै। दा बे बान्दोजोंहाय गासै दरथाम गामिया माइ गायनानै जायो। प्रेमनगर, सान्तिपुर आरो आक्सिगुरि। दा बे हिसाबै बिथांमोन रायजो राजाफ्रा जाहाथे देग्लाय दैलांसे माइ गायनानै जानायाव जेबो उसुबिदा जाया आरो नांगौ समाव बे जाम्फैजों जाहाथे दै लांनो हायो। किन्तु दासिमहालागै बे जाम्फैजों दै फैथ'वाखै। देग्लाय एसे माने अखा हानायनि जे प्रपर्सन बा जखाया एसे माने बाङाय जालांदों। सिगाङाव एसे बारा हानायखाय दा एसे खम जादों। दा बेनि थाखाय दासिम दै फैयाखै। दा दै फैयोब्ला बाना जायोबा बुरमुर बायलाङो। दा बेनि प्रिकसन हिसाबै जोङो बेखौ दा दरथाम गामिनि रायजो राजाफोरखौ जोङो जिअ' बेग माने जगार खालामना होनानै बिथांमोनखौ जों मदद खालामदों। साबकाथा फुंखा बान्दो कमिटिनि जानानै आङो फंनैसो बुंनाय जानोसै। दा जोङो नैबेहाय दिनै दाखालिनिफ्रायनो बेहाय जोंनि माखासे इउपिपिएलनि लकेलनि दैदेनगिरिफोर जोंखौ माखासे माने अनसुंथाइ मदद होफैनायजोंनो जोङो बे खामानिखौ मावगासिनो दङ। दा बेहाय जोंनि दतमा ब्लकनिनो खनलाहारि सार आरो इउपिपिएलनि आरो जोंनि मनज नार्जारि, उवां नार्जारि फंबायमोन जोङो बे दिनै माखासे बस्था आरो जेसिबि लाबोनानै जोंखौ माने जाम्फै बुरनायाव मदद होफैदों। दा जों जथेस्थ' गोजोननाय मोनदों आरो जोंनि बान्दोआ बोसोरे बेबादिनो दैज्लां बोथोराव दै अभार जानायाव बायनानै थांनाय जायो आरो जोंखौ थांनाय बोसोरावबो बेबायदिनो बान्दो बायनायाव इउपिपिएलनिफ्रायनो जोंनि बे दिनैनि फैनाय दैदेनगिरि बिथांमोनहानो माने माखासे रांनि अनसुंथाइ होफैनानै जोंखौ बस्था, औवा, दुरुं बायनायाव माने जथेस्थ' मदद खालामफैदों। जों बेजोंनो माने गायनानै फुनानै जों मोनजानाय जादों आरो थांनाय बोसोरावबो। थिग बेबादिनो देग्लायबो बे जोंनो बे सारमोनहानो इउपिपिएलनिफ्राय दतमा ब्लकनि जोंनि लकेलिटि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंखौ जेरैबायदि मदद होफैदों जों जोबोद कमिटिनि जानानै दरथाम गामिनि जानानै जों गोजोननाय मोनदों आरो दा जोङो आसा खालामदों दैया दिनैसिमाव माने जोंनो नांगौ बायदि जाथ'वाखै, जागोन जों आसा दं आरो। दा जोङो आरो इयुनाव जोंखौ बे बान्दोखौ माने स्थायि रोखोमै सारमोनहानो मावफुंनानै होयो जों कमिटिनिफ्राय आसा खालामो आरो जोङो जथेस्थ' बे सारमोनजोंनो जोंहा माने जोङो मदद दं आरो।